खुलुमबाय रायजोफोर आंनि बर' निउस लाइभआव नोंथांमोन बयखौ बरायनाय जाबाय। दायो आं नोंथांमोननि सिगाङाव मोननैसो रादाब लानानै फैदों। नोंथांमोना रादाबखौ जोबजासिम नायलांदो। गिबि रादाबाव दङ जाहैबाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मैया कार्बि आंलंनि बिसायख'थि फोसावदिं मेलाव नुजाहैनानै गावनि बेसेन गोसा बिबुंथियाव बुङोदि गासैबो कार्बि आंलंनि हिन्जाव माहारिफ्रा अरुण'दय आरो रेशन कार्डखौ मोनथारगोन होननानै गावनि बेसेन गोसा बिबुंथि लाखिनायाव बिथाङा फोरमायनानै होयो। बेजों लोगोसे अरुण'दयनि रांखौबो बिथाङा बारायनानै होगोन होननानै बिथाङा रोखायै फोरमायनानै होदों। नैथि रादाबाव दङ जाकिर हुसेना लाबोदोंमोन सिलचराव 26 जन रहिंग्या, नाथाय थांनाय मैयानि दिनाव 26 जन रहिंग्याखौ सिलचर पुलिसा हमनाय जाबाय। सिलचर पुलिसा 26 जन रहिंग्याखौ हमनायजों लोगोसे जाकिर हुसेनखौबो हमनांगौनि दाबि दैखाङो गासै विश्व हिन्दु परिषदआ। जाकिर हुसेनजों लोगोसे सानै दालालखौबो हमनो थाखाय गासै विश्व हिन्दु परिषदआ हमनांगौनि दाबि दैखांदों। थामथि रादाबाव दङ जाहैबाय मैया निथुराज ब्रह्मआ गावनि गोसो थोनायखौ देगाजों सुयो। गोसो थोनायनि मुंखौ सुलुङाव मोनथिनाय बादिब्ला ममता होननानै मिथिनाय जादों। दायो ममताखौ बरपेटा मेडिकेल कलेजाव फाहामथाय होनो थिसननाय जाबाय। लोगोसे निथुराज ब्रह्मखौबो पुलिसा हमनाय जाबाय। लोगोसे सुलुङाव मोनथिनाय बादिब्ला निथुराज ब्रह्मनि गामिखौ चिरां डिस्ट्रिक्ट धालिगावनि होननानै मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दङ जाहैबाय रंजुलियाव गंसे टाटा मबाइलजों लांबाय थानाय साल बाथामखौ हाग्रा बिफाननि मावथिफ्रा हमनो हायो। हाग्रा बिफाननि मावथिफ्रा फोरमायनाय बायदिब्ला बे साल बाथामनि बेसेनखौ गोबां लाख रांनि जागोन होननानै बिथांमोना फोरमायनानै होयो सुलुङाव। बाथि रादाबाव दङ जाहैबाय मैया डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बिसायख'थि फोसावदिं मेलाव थांनानै बिथाङा रोखायै बुंथिनानै होयोदि जाय अफिसारफ्रा थाखा जायो बिथांमोनखौ आंबो ट्रिटमेन्ट खालामगोन होननानै बिथाङा रोखायै बुंथिनानै होयो। बेमारिखौ डक्टरा जेरै ट्रिटमेन्ट खालामो आंबो बेबायदि थाखा जाग्रा अफिसारफोरखौ बेबायदि साननैनि उनाव ट्रिटमेन्ट खालामगोन होननानै बिथाङा गावनि बिबुंथियाव रोखायै बुंथिनानै होयो। द'थि रादाबाव दङ जाहैबाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटारनि गेजेरजों फोरमायनानै होयोदि जाय बिथांमोना मेट्रिक आनजाद होदोंमोन बिथांमोननि रिजाल्टखौ 7 जुनाव होनाय जासिगोन होननानै गावनि टुइटारनि गेजेरजों रोखायै फोरमायनानै होदों। जाय बिथांमोना मेट्रिक आनजाद होदोंमोन नोंथांमोना 7 जुनाव नोंथांमोननि रिजाल्टखौ मोननाय जासिगोन। जोबथानायाव दङ जाहैबाय जोंना बड' इनफ' बिथाङा मैया फुंनि रादाब फरायनायाव मोनसे रादाबखौ भुल फरायनायनि थाखाय गासैबो रायजो राजाफोरनिसिम आरो बिजेपिनि दैदेनगिरिफोरनिसिम बिथाङा गावनि भिडिअ फैनानै गावनो निमाहा बिनाय जाबाय। रायजोफोर दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। जोंना नोंथांमोननि सापर्ट आरो अननायखौ लानानै आं बेबायदिनो मोजां रादाबखौ लाबोबाय थानो हायो।